खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिउटि उइथ ब्रेनजों लोगोसे सिखावनिबो गुन थानाय सासे मेडामा पुलिसजों हमजादों पाब्लिकफोरनि रांखौ लुथिनायनि दायाव पुलिसजों हमजादों मेडामा गुवाहाटीनि एक्सिस बेंक भेटापारा ब्रान्चआव डिपुटि मेनेजार महरै मावनाय इफ्तिसुन हक चौधरी बिथाङा पाब्लिकफोरनि एटिएमनिफ्राय रां खावनायनि दायाव गीतानगर पुलिसजों हमजादों रिपर्टनि बायदिब्ला एक्सिस बेंक भेटापारा ब्रान्चनि डिपुटि मेनेजार इफ्तिसुन हक चौधरी बिथाङा बेंकआव सफैनाय पाब्लिकफोरनि एटिएमखौ लानानै रां लुथियोमोन बेंकआव थानाय सीसीटीभीनिफ्राय रैखा मोननो थाखाय गुफुर टफि गाननानै रां लुथिनाय हाबाखौ मावोमोन मेडामा जाथायनि सायाव पुलिसा बिथांजोखौनो सन्देह खालामदोंमोन उनाव सीसीटीवी फुटेज जों लोगोसे बिथांनि बेंक एकाउन्टआव जमा खालामनाय रां आरो टेकनिकेल एनालाइसिसनि सायाव नायबिजिरनानै बे रां लुथिनाय जाथायाव बेंकनिनो डिपुटि मेनेजार इफ्तिसुन हक चौधरी बिथांनि आखाइ थानायखौ मिथिनो मोननाय जादों बेनि अनगायैबो बिथांनि न'आव सिग्रोमनायाव रां लुथिनायाव गाननाय गुफुर गाबनि टुफिजों लोगोसे मोनद' गोदान एटिएम मोनस्नि चेकबुक वेलकाम किट आरो मोनजि एचडिएफसि बेंकनि एटिएमफोरबो मोननो हादों बे दायाव महरजों लोगोसे मेलेम गोनां आरो सिखावनि गुन गोनां मेडामखौ पुलिसा दा हमबाय जनाइनि शिबगुरिया लैथोनि महर लादों गं 54 नखरा आबुङै दैनि सिङाव जनाइनि शिबगुरि ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय सानब्रैनिफ्रायनो शिबगुरियाव दैबाना जादों आरो दैबानाजों गासैबो शिबगुरियानो लोमसावदों सियां दैमानि दैया लोमसावनायनि थाखायनो बे थासारिया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों दैबानानिफ्राय सुबुंफ्रा खुनुरोखोमै बायनाय नाव बाहायनानै जिउ रैखा मोननो हादों नाथाय जिब जुनार बोरमा अमा मोसौ दाउ दैबानाजों बुखारलांजादों जेराव मेराव थैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों गासै गं 54 नखरफोरा दैनि सिङावसै उखुम मुदाल' नुसै होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो आबाद फोथारफोराबो गासैबो सिलिंखार जाजोब्बाय बेराफारसेथिं दैबाना जानायनि थाखाय दखान बाजार जेबोआनो गैला मोजां नाव गैया रेशन गैया होननानै दुखु फोरमायथिहोदों जनायाव दैबाना जानायनि अनगायैबो जुब जुब अखा हानायनि थाखाय गुवाहाटीनि दाब दाब ओनसोलफोरावबो मैया दैबाना जादों बिश्वनाथ बालिजां आउटपस्टनि सिङाव थानाय हलि चाइल्ड इंलिश मिडियाम स्कुलनि हस्टेलाव थानाय उन्दै उन्दै 7 हिन्जावसा गथ'साफोरजों मुगैजाथाव आखु बाहायग्रा दुथांखौ 24 घन्टानि गेजेरावनो बिश्वनाथ पुलिसा हमनो हाबाय फरायसालिनिनो प्रिन्सिपाल प्रदीप सांमाया उन्दै उन्दै फरायसुलिफोरजों मुगैजाथाव आखु बाहायनाय जाथाया सोराङाव फैनायनि उनाव खारखुमानानै दंमोन बेखौ लानानै फरायसालिनिनो एसएमसि मेम्बार स्टिफेन नार्जारिया पक्स' एक्टनि सिङाव बिश्वनाथ सारियालि पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन बे एफआइआर होनायनि सायाव बिथा खालामनानैनो बिश्वनाथ पुलिसा दुथांखौ हमनो हाबाय पुलिसफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला जाथायनि सायाव गसर होनायनि उनावनो दुथां प्रदीप सांमानि मबाइलखौ टेकनिकेल सार्भिलेन्सआव दोनदोंमोन जेराव कार्बि आंलं लकेशनखौ दिन्थिदोंमोन बे लेखायैनो सोनाब कार्बि आंलं पुलिसजों जगाजग खालामनानै दुथांखौ हमनो हादों दुथांनि न'आ कार्बि आंलं बयतालांस' पुलिस थानानि सिङाव थानाय हाटगाव गामिनि थागिबि आरो सोमोनांथावै दुथांनिया गोबां मुं दं जेरै प्राणजित सांमा लकपु सांमा आरो माखासे गुबै नामा मा बेखौ दासिमबो हमनो हायाखै होननानै पुलिसा फोरमायथिदों मख'नो गोनांदि दुथाङा थांनाय 2 सप्तानिफ्रायनो उन्दै फरायसुलिफोरखौ गावनि खथायाव लेंहरनानै जरजुलुमै गावनि मोदोमखौ नाहैयोमोन बेनि अनगायैबो फरायसुलिफोरनि सायाव मुगैजाथाव आखु बाहायोमोन लोगोसे जिनाहारि खालामनायनिबो अजद होदोंमोन दुथांनि सायाव आसामनि केबिनेट जथुम्माया मैया क'क्राझाराव जानानै थांबाय केबिनेटआव लानाय माखासे गोनां थांखिफोरा जाहैबाय सेथियाव दङ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जोनोम सान 31 मार्चखौ आसामाव फरायसा सान फालिनाय जासिगोन नैथियाव दङ सिगाङाव थाखो 10 सिम बर' बिजोंजों फरायनाय जायोमोन दा थाखो 12 सिम बर' बिजोंजों फरायनो हासिगोन थामथियाव दङ बर' बिजोंनि फोरोंगिरि थिसननायाव रिजार्भेसन खथा थानायनि थाखाय सिगाङाव लांदां जानानै थानाय फोरोंगिरिनि पस्टआव थिसनथाइ होनो थाखाय सोरखारा जेंना जादोंमोन दा एसटि एससि अबिसि जायखिजाया कास्टनियानो जाथों मानो बर' रावाव पस्ट ग्रेजुवेट आरो डक्टरेट खालामोब्लानो साख्रिखौ मोननो हासिगोन रावनिबो थाखाय रिजार्भेसन थानाय नंला ब्रैथियाव दङ बिटिआर गोरोबथानि सायाव बिथा खालामनानै बिटिआराव थानाय गं 10 कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय आसाम सरकारा गनायथि होबाय गं 10 कलेजफोरा बिटिसि सरकारजों प्रभिन्सियेलाइज खालामजागोन दान बान्थाखौबो बिटिसि सरकारानो होगोन बेनि थाखाय आसाम सरकारा जि रां खावरि हरनांगौ बेखौ बिटिसि सरकारनो हरनाय जासिगोन
बिटिआरनि मोनबा जिल्लानि लामा आरो दालां बानायनो थाखाय गुडविल प्रजेक्टनि गेजेरजों सिगां 500 कौटि हरनाय जादोंमोन। दा मुख्यमन्त्री गुडविल प्रजेक्टनि गेजेरजों बे बोसोरनि थाखाय 250 कौटि रां हरनाय जासिगोन आरो फैगौ बोसोरनि थाखाय 250 कौटि रां हरनाय जागोन। नाथाय लामा बानायनाया 10 किल'मिटारनि खम जानो मोननाय नङा होननानै बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। दथियाव दङ डिस्ट्रिक्ट पुलिस एकाउन्टेबिलिटि कमिसन दानाय जाबाय। बेनि गेजेरजों मोनफ्रोमबो जिल्ला लेभेलाव पुलिसनो होनाय गोहोखौ पुलिसा जुदि गोरोन्थियै बाहायोब्ला बेनि हेंथायै रायजो राजाफ्रा डिस्ट्रिक्ट पुलिस एकाउन्टेबिलिटि कमिसननो मिथिहोनो हासिगोन आरो बेनि सायाव डिस्ट्रिक्ट पुलिस एकाउन्टेबिलिटि कमिसना नायबिजिरनानै पुलिस अफिसारनि हेंथायै राहा लागोन। भारतनि मस्ट वान्टेड सिखावखौ दिल्ली पुलिसा हमनो हाबाय। मस्ट वान्टेडनि मुङा अनिल चौहान, 52 बोसोर बैसोनि। भारतनि देरसिन गारि सिखाव होननानै बुंनाय जायोमोन अनिल चौहानखौ। गासै 5,000नि गोबां गारि खावदोंमोन अनिल चौहाना। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन आयेन बेरेखा खामानिबो मावोमोन, जायनि थाखाय अनिल चौहाननि हेंथायै गुबुन गुबुन पुलिस थानायाव गासै मोन 180 केस दंमोन। दा दिल्ली पुलिसा अनिल चौहानखौ हमनो हाबाय। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला गारि सिखाव अनिल चौहाना दिल्ली कानपुर ओनसोलाव थायोमोन। बेनि उनाव आसामावबो थाफैदोंमोन, जेराव दुथाङा नेपाल, जम्मु एन्ड काश्मीर, नर्थ इस्ट आरो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय गारि खावनायनि अनगायैबो फार्स्ट क्लास थिकादार हिसाबै खामानि मावोमोन। नर्थ इस्टनि बेन जानाय हाथियार लाग्रा आफादफोरनो आयेन बेरेखायै हाथियार फानोमोन आरो गान्दा गंनि फालांगिबो खालामोमोन। बेबायदिनो सिखावनिया दिल्ली, मुम्बाइ आरो नर्थ इस्टआव गोबां सम्पतिबो दंमोन। आयेन बेरेखा खामानि मावनानैनो धोनि सुबुंफोर बायदि जिउ खुङोमोन सिखावा। सिखाव खावनाय, आयेन बेरेखा फालांगि खामानि मावनायनि अनगायैबो गोबां जायगायाव रांनिबो बेले बेजे खालामदोंमोन अनिल चौहाना, जायनि थाखाय पुलिसजों लोगोसे इडिआबो अनिल चौहानखौ हमनो थाखाय खामानि मावगासिनो दंमोन। दा दिल्ली पुलिसनि आखायाव हमजाबाय हादरनि देरसिन गारि सिखाव अनिल चौहाना। देहा फाहामसालिनिफ्रायनो 2 गथ' गोमानाय जाथाया सोराङाव फैदों। नगावनि भगेश्वरी फुकनानि सिभिल हस्पिटालनिफ्राय 2 गथ'फोरा गोमादों। इटा बानायग्रायाव अर खामजानानै फाहामथाय लानाय 2 बिमानि फिसाफोरा गोमादोंमोन। गोमानाय गथ'फोरा सासे 3 बोसोरनिमोन आरो सासे 10 बोसोर बैसोनिमोन। देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो बिमाफोरा थैनायनि उनावनो देहा फाहामसालिनिफ्रायनो उन्दै गथ'साफोरखौ फानहरखुमानायनि अजदबो सिखांदोंमोन। नाथाय बेनि आन्दोआव सोरनि आखाइ दङ बे दासिम रोखा जायाखै। बेराफारसेथिं देहा फाहामसालिनिफ्रायनो 2 गथ' गोमानाय जाथायखौ पुलिसा गोख्रों संदाननानै गोमानाय 2नि मादाव सासे 10 बोसोर बैसोनिखौ सालना साहा बागाननिफ्राय रैखा खालामनो हाबाय। बिटिआरनि क'क्राझार आरो चिरां जिल्लाखौ लाफानानै कचबिहार इउनियन टेरिटरि दानायनि दाबि खालामनाय अनन्त रायनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि अनन्त रायआ सासे धोरोम गुरुसो। बिटिआरनि चिरां आरो क'क्राझार जिल्लाखौ लाफानानै गोदानै कचबिहार इउनियन टेरिटरि दानो थाखाय अनन्त राय बिथाङा जि खोथा बुंथिदों बेयो गावनि गोसोनि साननायसो। बेनिखायनो सोरबा सासे मानसिनि साननायखौ गोसो होनांगौनि गोनांथि गैया आरो आसामखौ बोखावनाया गोरलै नङा होननानैबो बुंथियो बिथाङा। नाथाय आसामनि सिङावनो कमतापुर अट'नमास काउन्सिल KACखौसो गोहोगोरा खालामनो थाखाय सानदों। बिटिआरखौ एंगारनानै कच राजबंशिफोरनो हानि मोनथाय होनो नांगौ, जाहाथे बिथांमोननि हाया रैखाथियै थायो होननानै बुंथियो बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। बेनि अनगायैबो मैयानि सानाव क'क्राझाराव खुंजानाय केबिनेट मिटिंआव बाहागो लानानै रायजोआव फिन 10,000 साख्रिनि थाखाय एडभार्टाइज होनाय जागोन होननानै खोथा होयो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसामाव 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनायनि जि खोथा दंमोन बे लेखायैनो 10,000नि एडभार्टाइज फोसावगोन होननानैबो फोरमायथियो। बेनि मादाव 5,000 पस्टआनो APDCLनि थाखाय जागोन होननानैबो मिथिहोयो। लोगोसे गोदानै फरेस्ट बेटेलियन दानायबो जागोन होननानै मिथिहोयो बिथाङा। मख'नो गोनांदि मैयानि सानावनो क'क्राझाराव बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजखौ बेखेवनानै होबाय। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजनि सिङाव बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज लुफुंनायनि खोथा दंमोन। बे लेखायै बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजखौ बेखेवनानै होबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। गोदानै SCS, APS, IS, IPS उथ्रिसारनो हानाय बिथांमोनहा दान मोनसेनि थाखाय बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव ट्रेनिं लानो नांगोन, जेराव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 6th शिड्युलनि नेमखान्थिनि सायाव ट्रेनिं होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। ATMनिफ्राय 45 लाखनिबो गोबां रां लुथिखांनायनि उनाव ATMखौबो अर सावनानै गालांदों लुथिग्रा हान्जाया। बे जाथाया डिब्रुगड़ जिल्लानि बरबरुवा टाउनाव जादों। स्टेट बेंक अफ इन्डिया आरो पान्जाब नेशनेल बेंकनि ATMखौ गेस काटारजों सिफायनानै मोनसे ATMनिफ्राय 14,80,000 रां आरो गुबुन मोनसे ATMनिफ्राय 30,82,000 रां
गासै 45 लाखनिबो गोबां रां लुथिदों। बेनि उनाव गावसोरनि फोरमानखौ दोनखुमानो थाखाय एटीएमखौ अर सावनानै गालांदों लुटेराफोरा। एटीएमनि साखाथियाव थानाय मोनसे नखरनि सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि 1:30 रिंगासो समाव थारनि मोनामनाय मोननानै न'निफ्राय ओंखारनानै नायफैनायाव एटीएम सिंनिफ्राय उखुन्दै खुनाय नुनायलाय पुलिस आरो मोब्लिब बिफाननो खौरां हरदोंमोन। बेनि उनाव बिथांमोन नुजाथिफैनायनि उनावसो एटीएमनिफ्राय रां लुथिनानै अर सावनानै गालांनाय जाथाया सोराङाव फैदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।